नायदि जोंथ' साइमानो जे निउज चैनल बा निउज पेपर जे सिमानि प्रतिबादी कलम बर आगिनि सिमिनो अमाहाय नांनुया सियै आगिब अलवेज माने अलरेडी वाइसा क्लोज खारि जाकसे बंनो बन्द खारि मानि बंनियो जे निउज रक अमो सब समय कुबुया ते अमो बयं सोर्स दिमाने आको अमो खाइगा अमो तंगिया कारण इंडिया नि कायसा तामो इंडिया नि बिसिङो स्टुडेन्ट्स संनो सेबा जों जे कोनो पुरा अल ओभर वर्ल्ड से स्टुडेन्ट जोंनि फ्यूचर जेनेरेशन नि जों अमनो मानसु अमनो एरेस खाइनानि रखिनि बक जे सिमानि अमो बेलेना साया आर अमनि अन्ति अमहाय कोनो दिनो अंगलाक तांगे हिनबा जों साइमानो जे अमहाय कोनो रुल्स रको क्रिखो जे रोमान स्क्रिप्ट बाय सिनानि अमहाय खाइनानि इंडिया नि आर्टिकल नंबर 19 तंग फ्रीडम ऑफ स्पीच एंड एक्सप्रेशन तो आ आर्टिकल बायसे देश चलवान बिना प्रतिबादी कलम ताम सिकाम बाय तो देश चलिगला आबुनि बागै जे ताबुक बर प्रतिबादी कलम हाय सितमानि जों डीएम साबनो डाइरेक्ट जों आंमानसुगै दङ जोंनि डीएसएम न हयते जों डीएम साबनो थाङै कमप्लेन दिनाय कमप्लेन रेजिस्टार खायनाय आगिनि बिनि रेकर्ड रिनाय बिनि अमनो क्लोज खायदिनि जों बनो जों डिमान्ड खायनाय तामनि बागै हिनबा बम हायकेन बार बार न्यूज चैनल तांनर बतंग न्यूज चैनल कुबुइनो फुंनान बागैसे कुबुइ ककना आबाय खायमान बागैसे किन्तु बरक खाय जे सब समय मनो पब्लिक नि बखा बिसिङो कन्फ्लिक्ट कन्फ्यूजन खाय तंगमनि अ बेलेना साया अम हायके जे तंखचां तंनाय रुल कुरंनि बिसिङो बेलेनो खाकसां yang जागो आमन बागै जों बिनि बागै कमप्लेन खायनाय आं अमन बागै स्टेप नाहारि दङ तोरखे जों दिनै गोबांमा ससाइटिनि अर्गानाइजेशननि अकरारगै दिनै 5टा समाजनि कृष्णनगर मीटिंग दङ जोंहा मीटिंआव डिसाइड खायनाय ताम खाया खायनाय साननाय बागै ते मुभमेन्ट इत्ता कैसे हमने दाव कताला दा को कासे दङ जे त्रिपुरा बोर्ड बा सीबीएसई बोर्ड बांला बा जो को बरक सब्जेक्ट मा सिने हने ननो जदि बांला बा सिदि खाकाय जे इंग्लिश मीडियम जे तंग सरे रो बर तो सिने बिलाइन बेजाल बा प्रॉब्लम नाय आबर खानो बम हायके खरंति सना नो जों तो एमने नर नुखना जों आगिन सिमबानो रोमान स्क्रिप्ट नि बागै जों डिमान्ड खाय दङ जों रोमान स्क्रिप्ट नि लगिना दङ जोंनि बुबाग्रा ते जोंनि बुबाग्रा बदल कारण जोंनि नाहार मंगाय ताम जों जे बांला जे वार्ड सिनानि आमो सुदु चिन त्रिपुरा बा वेस्ट बेंगल जरा थांगा सिमिसे सलिनाय नों अल ओवर वर्ल्ड थांगा हंकाय जतन इंग्लिश बायसे सलु ताव जे जागासे जों एडवांस हम दङ जिन अमनो जों जिनि देश न फ्यूचर जों तेबो जाते जिनि फ्यूचर जेनेरेशन बर प्रॉब्लम तांथुं अमो खाय दङ अमो हायके जदि ताबु बर अमो खाय दङ जिनि बरकनो सकुंनानि बागै बर ट्राय खाय दङ ते जे अज त्रिपुरा परि दंनाय अजा सुदु सैना त निनि वानसा बर मा सैनाय त्रिपुरा मा सैनाय जतन बागैनो प्रॉब्लम नाय फ्यूचर नि बागै जों जरा फातार पढ़ना थांनाय जों अमनो प्रॉब्लम नुखा जरा बांला मीडियम पढ़नाय रक जरा इंग्लिश मीडियम पढ़नाय फानसे फातार थांगा हंगाय पढ़नानि बुजिनानि बेजालन थांगो इंग्लिश बायग मानि बागै ता चिनर फन नायदि कायसा बांला बैकग्राउंड न पढ़ियै एसे कॉलेज रक इंग्लिश बायग मा पढ़िखांगे पर बेलनो प्रॉब्लम नि थांगो ता आमनो सरकार रकमन हायनो खायना नांगो जे जाते केबुनि प्रॉब्लम नि बागै जेहेतु चिनि ताबुनि सरकार मोदी सरकार बसाव सबका साथ सबका विकास इंगे जतनि काहा मानसुना नांनाय सुदु अर कयजननि जे वाट मुजुमा खाय दङ बाय आमो खाय दङनि सो अमन बागै बरक जेसेबां साइटन थं जों चिनि जे खायते जों खायथानाय जे जों जे खायना नांगौनि जे गाहाम बरकनि बागै जों आम डिमान्ड खायदो ते कैसे जे पेपर रिकॉग जे थाइ सालायगासिनो अबनो पेपर नि नुगै गोबां मानसिफोरा सोलोंनाय हयतो बा सिनाय नुनाय महलाबो अबनो ति बिलाइ मारा लायजाक किरि लायजाक जुदि आबा हानो तमुंनो जे पेपर सिमा हानो आबा हानो याफ्रि सेजाना थांगि दङ काय no aboro kasuna bagai bom haya prisana bus जों नादि अब जे पेपर सिमने आं बो मानखा आरो सिजागो जे जरा रोमान स्क्रिप्ट बाय सिकांगन न एफआईआर खायजने रोमान स्क्रिप्ट बाय एफआईआर खायजने हिनि साका माने आम बरनि नियम बायदिक लायक बरनि ताम रुल्स एंड रेगुलेशन बायदिक लायक आम तो जों साइमेया ख किन्तु आम हाय तंगि माया ते आम हाय जरा डिसिजन ना हाने रक जरा सिने रक ते चिनि पब्लिक नि बुखाव जरा आम हाय रंग मेसेज रहने रक बंग जों अमनो सानमो जोङो जाते अम हाय ता खालायदि जों नंनि बागै स्टेप ना हारि दङ ते जरा स्टुडेन्ट्स अमनो साबो नरक तावाना दि जों नंनि बागै जों जरा अकरा दंनाय रक आनसले बनो जरा अकरा दंनाय चिनि बरक जतन अमनो बागै स्टेप ना हारि सामु खायना नाय दङ जों फायनाय सालो अमन बागै आं गवर्नर बाय मालायनाय बबाय अलरेडी कक सालायजांनो बदिनो थानाय साइमियाखौ जों पिआइएसए बुङै आगिनि गवर्नर निसलाय ताबुनि गवर्नर बेलेनो सामु खायनाय जों नुजागो बने जागाराव थाङो न मिडियानि हयतो नुकना तो जों आमनो अमन बागै जों देशक सामु स्टेप खायना नांगोन जों खायनाय अमन बागै न तावाना